दानो रायख्रेबगोन आङो दारि दोंसेजों सोर रायदोंलै बुरै आंखौलाय बिब्दि दानो रायख्रेबगोन आङो दारि जोंसेजों गामि बेराय बेराय नों जौ लोंगोरा फिसि फिसा गारे गारे सुबुं सिबिग्रा जब्रा फोथांग्रा जौ मोनलोङाबा नों साव होगोरा जौ मोनलोङाबा नों साव होगोरा खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय नोंथांमोना मान होनानै आंनियाव माखासे खोथाखौ मिथिनो थाखाय लुबैदों आं बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं सनमान होदों मान होदों बिटिसि सरकारा बे दिनै जि हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोबोद थुलुंगाखांनाय मानो होनब्ला आंल' नङा गोबां बेवहाय देंखोगिरि मोसागिरि दामगिरि शिल्पीफोरा आजीबन अराय जिउ साधना खालामनानै मेथाइ साधना खालामनानै दामनाय खननाय साधना खालामनानै जिखिनि पर्यायाव मोनफैबाय बियो बे मानोना बियो एसेबां बोसोर मावनायनि मोनसे फिथाइ बे थाखा फैसानि लाब लसानि बाथ्रा नङा बियो बियो माने खुनु बेबखाय नङा बियो बिखाय लिंहरनाय मोनसे बेबखाय नङा बियो जे रायजोआ जे नों मावनायखौ एथ' बोसोर संगित साधना खालामनायखौ एथ' बोसोर नों खननाय दामनाय साधना खालामनानै साहित्य साधना खालामनानै नों बिटिसि सरकारनि पर्यायाव जे नोंखौ मान होनाय पर्यायाव मोनफैदों बे रायजोआ नोंखौ स्वीकृति होदों बे धन सम्पति लाब जाथों होननानै बेखौ मान होआखै रायजोआनो जों सानाखैमोन जों एसेबार 40 बोसोर आङो बर' खुगा मेथाइ खनबाय आरो आङो 16 बोसोर बर' भ्राम्यमान थियेटाराव आङो अभिनय खालामबोबाय आरो जोङो गोबां संगठन खालामबोबाय हारिमु आयदायाव फावथाय दैदेनबोबाय बेखौ खालामनानै एथ' बोसोर खालामनानै जे आं माबा मोनसे बान्था मोनगोन बा सरकारनिफ्राय जे आं माबा मोनसे थुलुंगा मोनगोन आं सानाखैमोन आरोखि खिन्थु नाथाय जों नुना मोनबाय समनि फाखनाव फैयै फैयै बे सोरखारनि नोजोराव गोलैबाय जे बा सुबुं माहारिया बुजिबाय जे बेफोरबायदि नांथाबबाय थायोब्ला बिथांमोननि मावनाय खामानिया निस्सय समाजाव खामानियाव फैगोन आरो ओमफ्राय जेनेरेसननि थाखाय उन जोलैनि थाखाय बे मोनसे थुलुंगानि मोनसे फिथाइ जागोन आरो थुलुंगानि बिदां जागोन नंखायनो आं मिथिबाय जे दिनै बिटिसि सरकारा जोंनो जिखिनि स्वीकृति होदों बे स्वीकृति थाखा फैसा धन सम्पति माने मुलाम्फा खामानिनो थाखाय होआखै दा बे स्वीकृतिया खुनु बे सार्थनि नङा आरोखि दा बेखौ बे स्वीकृति होनायखौ नुनानै जोंनि उन जोलैया मिथिगोन जे जायखिजाया आयदाखौ मोनसे साधना खालामबोला गावबो मोनसे जयजुक्त जानो हायो आरो ओमफ्राय समाजाव मोनसे आदर्श होनो हायो आरो सरकारनोबो मोनसे एग्जाम्पल होनो हायो ओमफ्राय उन जोलैफोरनि साधकफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानि मोनसे खाम्फा गायसननो हायो होननानै जों मिथिबाय बेनिखायनो दिनैनि बे माबाया देंखोगिरिफोरनि खनगिरिफोरनि शिल्पीफोरनि जिखिनि सरकारनि जिखिनि गनायथि होनाय बियो मोनसे रायजोनि स्वीकृतिसो रायजोआनो स्वीकृति नों मावनायखौ नों सिबिनायखौ नों साधना खालामनायखौ एथ' बोसोर जेसेबांखि बोसोर साधना खालामाथों मानो बे बोसोरनि संख्याखौ आं होला नों साधना खालामनायखौ मानसिया स्वीकृति होदों आरो बे स्वीकृति होनाया मोनसे उन जोलैनि थाखाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे फिथाइ थायगोन नोंथाङा जिहेतु गोसोआव थानाय नोंथांनि फेभरेट खुगा मेथाइ दोंसे दा गोसोआव दं खननो हागोन दङ खोनाया दोंसे नङा ससे गोदोनिफ्राय सोलिबोनाय आङो 1986निफ्राय बर' खुगा मेथाइ खनबोदों रेडिअ अल इन्डिया रेडिअ टिभियाव मेथाइआथ' गोबां दङ बेखौथ' खनजोबनो हाया आं गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जे अजालि बेजालि खालामनानै बेबो मोनसे माहारिखौ सिबिनाय अजालि बेजालि गोदोनिफ्रायनो आथिं साबाबो अजाखौ नांगौ उदै साबाबो अजाखौ नांगौ खर' साबाबो अजा नांगौ लोमजाबाबो अजालि बेजालिखौ नांगौ बे मोनसे ट्रेडिसन दा बेखौ सिबिनानै
बे अजालि बेजालि खालामनायाव अजाफोराबोथ' थाखा फैसाखौ लुबैनानै बे अजालि बेजालि खालामहैया मोदाय रायसंहाया गायसनहैया बे मोनसे कालसार औ बे कालसारखौ सिबिनानै न'खरा धंस' जालांदों न'खरखौ बावलांदों बिसि फिसायखौ बावलांदों खिन्थु बियो बे अजालि बेजालि खालामनानै मोनसे बर'नि कालसारा संस्कृति थाथों होननानै माबादों सिबिलांबाय थादों रायजासे रायजानिबाबो मुगिनायनिबाबो बेनिखायनो बिनि मोनसे आं दोंसे मेथाइ बेखौ लोब्बा लानानै आं दोंसे मेथाइ खनसे जोबथायाव बुरिया रायनोसै अजालि बेजालि खालाम नोंहा मा मोनदों एहाय जोहोलाव नारख'जा गामि बेराय बेराय जौ लोंगोरा मालाय हिनजावफोरजों नों रायखोमा जाग्रा मालाय हिनजावफोरजों नों रायखोमा जाग्रा अजाया होनोसै सोर बुंदोंलै बुरै आंखोलाय बिब्दि दानो रायख्रेबगोन आङो दारि दोंसेजों सोर रायदोंलै बुरै आंखौलाय बिब्दि दानो रायख्रेबगोन आङो दारि जोंसेजों गामि बेराय बेराय नों जौ लोंगोरा बिसि फिसा गारै गारै सुबुं सिबिग्रा जब्रा फोथांग्रा जौ मोनलोङाबा नों सावहोगोरा जौ मोनलोङाबा नों सावहोगोरा जौ लोंनानै दा बेहा रागा जाबाय